जोङो मोनसे गामियाव केस गोग्लैदोंमोन केसआ जाहैबाय 4 जुलाइ थारिखआव जोंनि गामियाव माबा मोनसे मिटिं जादोंमोन नालाय सासे जोंनि गामियाव मा नाम होनोमोन रमेला स्वर्गियारि जोंनि सोमोन्दोआव बाजै जानाय सासे मानसि दङमोन बे मानसिया सासे सेंग्रा मानसिजों मोना गुना बेरायबाय थानायनि बे मावखौ नुनानै गामिनि मानसिफ्रा हमनानै गामियाव मिटिं खालामदोंमोन दा बिनि एगेन्स्टैनो बे रमेला आरो उमेश ब्रह्म होननाया जोंखौ गामिनि सेंग्राफोरखौ केस होदों बेनिफ्राय बे केसनि एगेन्स्टआव मोनसे माबा जादोंमोन केस फाइल जादोंमोन केसआ रेजिस्टार जादों 115/2021 सेक्सना जादों 341 354 223 227 506 आरो 34 बे केसनि एगेन्स्टआव बे जि सुमनदा कर्टनिफ्राय जोंनाव थांदोंमोन बे कर्टखौ जोंनि आसामनि मानसिफ्रा रिसिभ खालामनो मोनाखै आरो बे रिसिभ खालामनो मोनालासिनो बे सुमन पेपाराव सहिया जाबाय होननानै बिसोर रिसिभ खालामबाय होननानै कर्टसिम सफैफिनदों आरो जों आगोलाव जाय एडभकेटखौ हमना दोनखादोंमोन बे एडभकेटआ बेखौ नागिरनानै मोननानै जोंनो इनफर्म हरदों जे नोंसोर गाबोन कर्टआव हाजिर जानांगौ दा जों हाजिर जानो फैदोंमोन किन्तु मेजिस्ट्रेट जोंखौ हाजिर जानो खाबु होआखिसै खारन जोंनि एडमिट कार्ड गैया एडमिट कार्ड गैयाबा जोङो एग्जाम हलावथ' हाबनो हानायनि जोंहा जेबो माबा गैया नालाय दा बेनिखायनो मेजिस्ट्रेट बिथाङा नेक्स्ट टाइम माबा मोनसे बेबस्था खालामनायनि गेजेरजों बिसोरनो बे माबाखौ सुमन पेपारखौ हरफिननाय जागोन आरो बिनि उनावसो जोङो कर्टआव बिसोरखौ बिसार खालामनाय जागोन होननानै खोथा हरबाय किन्तु जोंहा बेनिल' दुखु जे जोंनि बे आसामनि मानसिफोरनि सिगनेचारा बे सुमन पेपाराव बोरै गोग्लैखो बिनि सायाव बिनि दायनिगिरिया सोर आरो बेखौ जों मा खालामब्ला जाहाथे बेबादि माबा मोनसे रं सिगनेचार आरो बेबायदि करापसन बुस्थुआ जोंनि सेराव जोंनि समाजाव जाहाथे फैया जोंनि बाथ्राखौ नांगौ जोंखौ लुबैयो आरो कर्टनि सायाव जोंहा बहुत फोथायनाय आरो आयेन आदालतनि सायाव जोंहा बहुत बिसास दङ जोंहा बिसोरनि सायावनो फोथायनाय दं जिहेतु जोङो बिसोरनि बिसारफोरखौ मोजाङै जाजानो लुबैयो किन्तु एथ' मान्य इसेबां बिसासि मोनसे आदालतनि मजियानिफ्राय जि पेपारा ओंखारलांदोंमोन बियो माबोरै इलिगेल भाबै सिगनेचार जानानै बेयाव रिटार्न जाबोफिनखो कर्टआव बे आसरित दिनैहाय दा मोनायाव जों दा जुदि एटेन्ड जाफैयामोनब्ला एडभकेट हमनानै जों जुदि बेयाव हाजिर जाफैयामोनब्ला जे जोंनि गामिनि माखासे मानसिफ्रा दा मोनायाव एटेन्ड जानानै बिसोरो माबा एरेस्ट जासिगौमोन दा बेनिखायनो जों दुखु आरो बे दुखुखौ जोङो फकास खालामनो थाखाय नोंथांमोननि हेल्प लानाय जाबाय मा खारनावहाय बिथांमोना बे पेपारखौ हराखै होनना सानो पेपारखौथ' हराखै होननानैथ' जों जेबो बुंनो हाला हरदों जिहेतु बिसोर हरदों होनना बुंदोंबा जोंथ' कर्टनि खोथाखौथ' अमायन' खालामनो हायाना कर्टआ हरदोंमोन किन्तु जाय मानसिया बेखौ राननानै हैनांगौमोन बे मानसियासो राननानै हैयालासेनो बे माबाखौ सुमन पेपारखौ गावनो गावनि सिगनेचारैनो माने बै माखासे मानसिफोरनि सिगनेचारखौ नकल खालामनानै बे होफैदों जानोबो हागौ बे सासपेक्ट गोग्लैबाय आरो मा बियो थारमाने सिगनेचारखौ आसामिफोरा होनो मोनाखै आसामिफ्रा सुमननि सोमोन्दैबो मिन्थिया जेबो मिन्थिया किन्तु इमिडियेट बे एडभकेटआ जोंखौ खिथाहरनो थाखायसो जों फैनानै बेहाय हाजिर जाफैनो गोनां जादों सोर सासेया होनानै दोनदों जेनेबा नोंसिनि आयदायाव जोंथ' बेखौ पारफेक्टलि बुंनो हानाय नंला जाय डिस्ट्रिबिउट खालामनाय माबायाव सोर दंमोन पिअना सोर दंमोन बे स्टाफनिफ्रायनोथ' इनभेस्टिगेसन जानांगौ आरो जोंहा कर्टनि सायाव जिहेतु इनभेस्टिगेसननि गोथार बिसार जोङो मोनो होनना आसा खालामो जों बे कर्टनि सायावनो डिपेन्ड खालामदों दा बेखौ बाय पस्ट थांनोबो हागौ ओमफ्राय दा थानायावबो थांनो हागौ बियो थ' बेबादि इसेबां आयेनगत भाबै थांग्रा बुस्थुनि सायावनो माबोरै 2 नाम्बार जाखो दा जों दिनै एसे एनै खाथिनि साहसि मानसिखायसो जों बेखौ माबानो फैनानै माबाफैनो हाबाय गोजाननि मानसिबा बे मा खालामगौमोन मा साहस जागौमोन बेयाव फैनानै सोंफैनो बे लेखाया नोंसोरनावथ' सफैयाखै एडभकेट दङ जों सिगाङाव एडभकेट हमखादों जितु केसा जाबायबा सेक्सन बहायलायनाय जाबायबा रेजिस्टार जाबायब्ला जों सासे उकिल हमखानोसै जों उकिल हमनानै दोनखादों बे उकिल बायद'आसो मैया बे खोथाखौ मोननानै जोंनो खिथाहरबाय दा उकिल बायद'आ बुंदों जे आं मेजिस्ट्रेट सारजों रायलायबाय रिकुवेस्ट खालामबाय मेजिस्ट्रेट सारा बुंदों जे नेक्स्ट टाइम माबा मोनसे सुमन जों इसु खालामबावगोन आरो नेक्स्ट टाइमाव बिथांमोनहा जाहाथे बेयाव फैनानै हाजिर जाफैयो